जय हिन्द आं जाय जाय गथ'फोरखौ लेंहरदों अखा होनना गिबाय नामा गिनाङा हा मावगासिनो दं अखायावनो लोक्षि फैबाय अखा हादों माने लोक्षि फैबाय आंनि न'आव मिथिबायना सेंग्राफोर अखाया ओरैनो हाया मानसिफोरा अखाखौ गियो हाबायाव अखा हाबाय मोजां नङामोन खोमा अखा हाना नङा अखा हानाय माने लोक्षि फैनाय दुनियाया अखानि थाखाय अखा गैयिनि थाखाय खेथिफोरा गाज्रि जालाङो हा खेथियकफोरा अखा दै मोनैनि थाखाय सुइसाइड जानानै थैलाङो आं ओरैबायदि खुसिसो अखा हादों माने बोर सारस्रिदों भगबाना आरो आङो 15 दिन सिगांनो बुंगासिनो दङ आंनि हाबायाव अखा हागोन आं मिथिखागौ मानो अखा हागोन बेनि रिजन दङ हा सेंग्राफोर गिनाङा गोबां गथ'फोर कल खालामबाय आंखौ चिरां क'क्राझार रायमना गसाइगाव उदालगुरि डिमाकुसि बाक्सा सिमला सालबारि धेमाजि सिमनसापुरि आरे बिराद अखा हाबाय दस आदानि हाबायाव बोरै मोनहैगोन न फंबायमोन गिनाङा फै नोंदाया मावगासिनो दङ नोंदाया रेडि खालामगासिनो दङ रावबो गैया दाबो अखा हानानै रावबो सेंग्राफोरबो फैनो हायाखै बाट आं माने अखा माने आं जिरायबाथ' जाया नालाय सोरखौबा नेयोब्ला बाट मावगासिनो दङ बेबो जाजोबगोन गासैबो जाजोबगोन जेबो गिनांगौ गैया गिनाङा सेंग्राफोर चेलेन्ज नोंदाजो नांथारगोन जुलिया खेबसेल' जायो आरो बे खेबसेयाव आंहा लोक्षि फैबाय अखा फैबाय माने जोबोर मोजां हा आरो गारबायबो अखाया हाबायबो आरो थांबायबो अखाया मोजां खालामनांगोन भगबान दङ भगबाना जा खालामो बे मोजां जागोन आं अखाखौ मालाबाबो गियाखै 1%बो गियाखै मावगासिनो सेजोब्बाय लोमजायो लोमजालांगोन जेबो गिदिर बाथ्रा नङा हा आरो अखा हायाबाथ' दै सारखागौमोन दा दै सारनांगौ जेबो गोनांथि गैला दा सिथ्लायाव खामानि मावगासिनो दङ सिथ्लाखौ साजायगासिनो दङ दा थालिर बिलाइजों साजायगोन बाखि डाइनिं हलावथ' अखा गोलैनो हायाखै जेबो गिनांगौ गैया बाखि सेंग्राफोर मोनफैनो हायाखै अखानि थाखाय रावबो मोनफैनो हायाखै आरो ना अखानि थाखाय जेबो गिनांगौ गैया सेराखै बरिया जेबो सेराखै सेंग्राफोरा गिनो हागौ अखा जाजोब्बाय जेबो गैया गिनांगौ जेबो प्रब्लेम गैया रेडि तिलपार सोंनांगौ दिनैनो पुरा रेडि खालामनांगौ दानो बरिया बोर सारस्रिदोंलै भगबाना लोक्षि लाना फैबाय आंनि न'आव लोक्षि लक्ष्मी फैबाय आंनि न'आव लक्ष्मी फौजिफोरा अखा होननानै जिरायना थानो मोनालै फंबायमोन मिथिबायना हा फौजिफोरा जेसेबांनो अखा हायो एसेबांनो खामानि मावनो गोनां जायो हर सान अखायावसो थाबायनो गोनां जायो फौजिफोरा बेनिखायनो अखा फैनाय माने बोर सारस्रिनाय फौजिफोरनि खामानिया अखायावसो बारा जायो फैबाय फंबाय फैहांदो र' सेंग्राफोरा सब जाजोबगोन मेसिनजों गारहरनो साफा जाबाय सियारफोरखौ हगारजोबनांगोन गैला हाला बे भगबाना खस्थ' होयो मानसिखौ खस्थ' होननानै गिनाङा खस्थ'नि फिथाइया मोजां जायो अखा फैबाय अखा मावबाय खस्थ'नि फिथाइया सानफ्रोमबो मोजां जायो होनदोंना थिग बेफोरबायदिनो अखाया नायदों हामारगोन ना हामारा आंखौ नायदों अखाया बे अखायाव मा खामानि मावमारगोन भगबाना नायदों माने हा आंथ' अखाखौ गिया मानो होनब्ला अखाखौ जोङो गासैनोबो नांगौ खेथि मावनो थाखाय हा अब्ला लोगोफोर जय हिन्द